अनजालु अनजालि फरायसाफोर, जों दिनै नोंथांमोननो माखासे फिथाइफोरनि मुं आरो बेफोरखौ इंराजियाव मा बुङो बेनि सोमोन्दै फोरोंगोन। लोगोसेनो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथिनि बेल आइकनाव थुनानै ला, जाहाथे उननि भिडिअफोरखौ नोंथांमोना थाबनो मोननो हायो। फै जों दानिया माखासे फिथाइफोरखौ सिनायना लानि आरो बेफोरखौ इंराजियाव मा बुङो बेखौ जों मिथिना लानि। बेयो मा? बेयो जाबाय मा? थाइजौ। थाइजौखौ इंराजियाव मा बुङो? मेंग'। MENGO मेंग'। बेयो जाबाय मा? बेयो जाबाय आपेल। आपेलखौ इंराजियाव मा बुङो? आपेलखौ इंराजियाव आपेलखौनो बुङो। आपेल। APPLE आपेल। बेयो जाबाय आंगुर। आंगुरखौ इंराजियाव मा बुङो? आंगुरखौ इंराजियाव ग्रेप्स बुङो। GRAPE ग्रेप। बेयो मा? बेयो जाबाय थालिर। थालिरखौ इंराजियाव मा बुङो? बेनाना। BANANA बेनाना। बेयो जाबाय मैथ्रु। मैथ्रुखौ मोदोमफुलबो बुङो। मैथ्रुखौ इंराजियाव मा बुङो? पापाया। PAPAYA पापाया। बेयो जाबाय रैमालि। रैमालिखौ आनारसबो बुङो। आनारस एबा रैमालिखौ इंराजियाव मा बुङो? पाइनापेल। PINEAPPLE पाइनापेल। बे जाबाय समफ्राम। समफ्रामखौ इंराजियाव मा बुङो? समफ्रामखौ इंराजियाव गुआभा बुङो। GUAVA गुआभा। बेयो मा? खान्थाल। खान्थालखौ इंराजियाव मा बुङो? जेकफ्रुइट। JACKFRUIT जेकफ्रुइट। बे मा? खामब्रेंगा एबा खामब्रेंगाखौ मा बुंबावो? खोरदै। खामब्रेंगाखौ इंराजियाव मा बुङो? केरम्बला। CARAMBOLA। जों जोंनि सावरायनायखौ दिनै बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय। गोजोन्थों।